मा बुंगोन ना बेबायदि फानलायनानै जेबो मुलाम्फा गैया दायनिगिरिया सोर सिखावखौ सोर खालामदों दंफांखौ सोर दानदों हाग्राखौ सोर धंस खालामदों बिनि थाखाय माने इन्डिपेन्डेन्ट माने आनबायासै मोनसे तदन्त इनकुवेरि जानांगोन मोजां इनकुवेरि जायाबा दायनिगिरिया ओंखारनाय नङा दा बेखायनो दिनै आं सोरखौबा बुंगोन सोरबाया आंखौ बुंगोन बेबायदि दाय होलायनानै बिनि खुनु सलुसन गैया दाय होलायनाया दाय होलायनायनि थांगोन हाग्राया धंस जालांबाय थागोन दाय होलायग्राफोरा होलायबाय थागोन हाग्राया जोबस्रांगोन धंस जायै जायै भुटान मोनहैगोन बिनि उनाव जोङो बबेयाव थांना थागोन दा जोंनो हाग्राखौ नांगौना नाङा कुइसना बेसो जोंनो बे ओनसोलखौ जोङो माने प्रटेक्सन खालामनांगौ ना नाङा जोंनि इयुन जोलैया थांना थानांगौ ना थानाङा बेयाव इयुन जोलैया दै मोनलोंनांगौ ना मोनलोंनाङा खरां जानांगौ नामा बेयाव हा खुरखानाय बेयाव माने द्रट जानांगौ नामा बा फ्लाड जानांगौ नामा बे कुइसनफ्रा जोंनि मोखाङाव दङ दा बेखायनो सोरबा साफा सानैनि स्वार्थनि थाखाय हाग्रा एवस्रांनाय हाग्रा दानस्रांनाय बे खामानिखौ जों लुबैया आरो जों बुंदों जे प्रटेक्सन जानांगोन नेशनेल पार्क घोषणा होयोब्ला बिनि फुल प्रटेक्सना जागोन बेयाव फरेस्टनि गासैबो माने सिकिउरिटि बा फर्सेस सिकिउरिटि प्रटेक्सननि टीम दङ बिसोर थाफैगोन दा बिनि थाखाय बिटिआर सरकारा खामानि मावनांगोन प्रप'जेल हरनांगोन आसाम सरकारनि गिबि मन्थ्रिखौ जोंबो खावलायगोन सरकारनिफ्रायबो खावलायनांगोन आरो भारत सरकारखौ नारसिननानै बेखिनिखौ आदाय खालामनांगौ नङाब्ला फैबाय थानाय बे 2 बोसोराव जिखिनि दङ 10 किल'मिटार दङ होननानै बुंदों बियो जोबनो थाखाय बारा गोबाव गैलिया आरो बियो जोबनांगौबा बर' हारिनि थांना थानायानो माने रैखाथि गैयै जागोन होननानैसो आं दिनै बुंनो नागिरो